मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मानि आशीर्बाद आरो जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोङो आरोबाव आसामाव 8थि आरो जोंनि बर'लेण्डआव 3थि नेशनेल पार्क मोननो थांदों। बेनो जादों सिकनाझार नेशनेल पार्क। जोंनि चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि सिङाव 14 नं चिरांदुवार ब्लकनि दैदेननायाव इन्टार प्राइमारि इउपिपिएल दोलोनि काबादि आरो फुटबल मेट्सनि जोबथा सान दिनै फाइनेल सान। बे फाइनेलखौ 15 आगस्ट भारतनि 78थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे लाफानाय जादों। आं बिराद गोजोननाय मोन्दों बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आरो बे हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम जोङो जोंनि पार्टिनिफ्रायनो दैदेननो मोननानै रायजोफ्रा खोब लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। बेनो मोनसे सिन जे बर'लेण्ड हालामाव सान्थि जाबाय आरो खौसेथि गायसननो हाबाय होननानै। नोंथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों नैबे चिरां आरो क'क्राझाराव थानाय हाग्रा ओनसोलखौ आरो फिन खेबसेबाव नेशनेल पार्क महर मोननो हाबाय सार। 2021 मायथाइनि 5 जुन खालि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि आसामाव 7थि खेब आरो 7थिथा आरो जोंनि बर'लेण्डआव 2थिथा जोङो नेशनेल पार्कखौ गायसननो हादोंमोन। बेनो जादों रायमना नेशनेल पार्क। दिनै आसाम गभर्नमेन्टनि गिबि मन्त्रि मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मानि आशीर्बाद आरो जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानायाव जोङो आरोबाव आसामाव 8थि आरो जोंनि बर'लेण्डआव 3थि नेशनेल पार्क मोननो थांदों। बेनो जादों सिकनाझार नेशनेल पार्क। बे सिकनाझार नेशनेल पार्कआ गासै 3 रिजार्भ फरेस्टजों दाजाबदेरनाय। बे जादों चिरां रिजार्भ फरेस्ट, ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे टाइगार रिजार्भ फरेस्ट आरो मोनसेया आं एक्जेक्टलि नामखौ बावगारबाय। बेनि मुङा जागोन स्पेसियेलि बे चिरां आरो हल्टुगाव डिभिजननि गेजेरावनो मोनसे रिजार्भ फरेस्ट दंबावो, आं बावगारबाय। बेखौ लानानै 327.9 स्कुवार फिट मोनसे हालाम। बे हालामा जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट हालाम। बे हालामखौ जोङो नेशनेल पार्कआव सरजाबनो हानायजों लोगोसे आसामजों लोगोसे जोंनि बर'लेण्डनि जोंनि जा इक'ल'जि, बे इक'ल'जिखौ जोङो बासायनो हानायनि मोनसे लामायाव फैनो हाबाय। मानोना दिनै बर'लेण्डआ एग्रिकालसाराल' इक'न'मि बेकबन नङालासेनो फरेस्ट एन्ड टुरिजिमा जोंनि बर'लेण्डनि मोनसे इक'न'मिनि बेकबन जानो हासिगोन। बेखौ जोङो बे नेशनेल पार्क डिक्लेयार खालामनायनि गेजेरजों फोरमान खालामनो हादों। लोगोसे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आरो नोंथांमोनखौ जोंनि दुलाराय बिटिआर हालामाव थानाय रायजो राजानो मोनसे गोजोनथाव खौरां हरनो नागिरदों। जोंनि बर'लेण्डआव गासै 5 बोसोरनिख्रुइबो बांसिन बोसोर जानाय 285टा फरेस्ट भिलेज दङ। बे 285टा फरेस्ट भिलेजखौ दिनै रेभिनिउ भिलेज डिक्लेयार खालामदों। गतिके 285टा भिलेजआ स्पेसियेलि जोंनि चिरां जिल्लानि 14 नं चिरांदुवार आरो 16 नं निसिमा ब्लकआ स्पेसियेलि प्रफिट जागोन। बे मोननैयावहाय माने गासै 4 जिल्लानि गेजेराव चिराङानो बांसिन दङ आरो फरेस्टनिफ्राय जेरै मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन।
गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030092706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।